हेल' लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना बारिनि टमेट'आहाय मोनबाय, खाजानाय जाबाय, जानोबो हाबाय। ओमफ्रायहाय दिनै फार्स्ट टाइम आङो टमेट'खौहाय खानानै लानोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना टमेट'आहाय एसे बुरजायैनो मोनदों आरोना। ओमफ्राय फिथाइनि साइजआबो एसे गिदिरानो जादों। ओमफ्राय लोगोफोर, आङो बेखौहाय फिथाइजोंनो जावैनानै गायदोंमोन आरोना। ओमफ्राय बांद्राय हासारबो होनाय जायाखै। गायजेननायावहाय जाखिनि होदों बेजोंनो बेखिनि देरदों। ओमफ्रायहाय आङो दैल' होबाय थानाय जादों सम सम। ओमफ्रायहाय गोबां दंबावो मोननो थाखाय। दा आङो मोननायफोरखौहाय खानानै लाग्रोनोसै।
लोगोफोर आङो बारिनि टमेट'खौहाय खाखांबाय। दा आङो थाबनिखौहाय खाहैनोसै। नैबेलाय लोगोफोर थाबनियाबो बिराद मोजाङैनो मोनबाय, गोजा जाथारबाय। नैबेलाय दा आं जाखिनि मोनदों बेखौनो खानानै लानोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो टाबाव गायनायखौहाय खाखांबाय। नैबेलाय एसे बुरजायानो मोनबाय। ओमफ्राय बियो आधा केजिसो जानो हागौ। ओमफ्राय आं दा बान्दा कफिबो एसे खानानै लाहैनोसै। ओमफ्राय लोगोफोर जोंना बान्दा कफियाहाय बिराद गोथाव आरोना जानो। ओमफ्राय आं बेखौ बाजारनिफ्रायनो गायफैदोंमोन। बांद्राय गिदिर देराखै, जोंहानो एसे फिसायानो थोखायो। ओमफ्राय थोबनै खाबाय आङो। दा आङो लाव थाइसे खानानै लाहैनोसै। ओमफ्राय लोगोफोर दिनै खानाय मैगङाहाय बेखिनियानो। ओमफ्राय नैबेनो टमेट'आहाय लोगोफोर, बेखौ दिनै आङो फार्स्ट खाजेनबाय। ओमफ्राय बिराद मोजाङैनो मोनदों टमेट'आहाय। टमेट'नि साइजआबो एसे गिदिर आरोना। ओमफ्रायहाय लोगोफोर जोङो टमेट'खौहाय फिथाइजोंबो जावैनो हायो। बियो आङो फिथाइजोंनो जावैखानायमोन। ओमफ्राय नोंथांमोनहा टमेट'खौ मोजां मोनोब्ला फैगोन बोसोरावहाय गायदो। फिथाइनिफ्रायनो गायनो हायो लोगोफोर। ओमफ्राय नैबेलाय आंना लावाबो बिराद गोथाव लोगोफोर जोंना। आङो एसेसो मोनजायो। ओमफ्राय नैबे बान्दा कफियाबो बिराद गोथावखा। ओमफ्राय नै बियो टाबाव गायनाय टमेट', बियो आधा केजिसो जानो हागौ। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। थेंक इउ, गोजोन्थों। ओमफ्रायहाय लोगोफोर आङो सेकेन्ड टाइम खानायखौहाय उननि भिडिअआव होनोसै। नोंथांमोनहा उननि भिडिअखौबो नायदो।